बिपिएफआ गोहोम खोख्लैनो माने दिनै लिडार गैयिनि थाखाय माबा सोरबा गथ'खौसो केन्डिडेट सायख'गासिनो बिसोरो गोबां माने दुखु मोनथावसो जानानै फैदों जोंनि बर' जाथिनि थाखाय। जोंनि बर'आव बेफोरबायदि लिडार गैलामोन नामा? माथो बिनि आसे फासे गोबां लेखा गोरोंफोर कास्टममोनखौ नुयो। कास्टममोन बेरायफायो। फंबाय कास्टमाबोथ' लेखा गोरों सानसे बर' फरायसा आफादनि गोगोम सासे सेन्ट्रेलाव हाबा मावबोनाय मानसि बियो। बिनि भइसफोरखौ दाबो गोसोखाङोबा माने खोमोनफ्रानो जाखांलायो जोंना जाथिनि थाखाय खोथा बुंबोनाया। होमबा दिनै बेफोरबायदि मानसियानो दंमोन। प्रहलादमोन दंमोन लेखा गोरों मानसिफोर बेबोथ' बर' फरायसा आफादावनो मावबोनायमोन। बेबोथ' सासे गोरों गोरा मानसिमोन। बेफोरखौ सायख'बानो जायोमोन ना। मानो बेलाय माबा बबेनि मेस बियो एबा गथ' मानसि लेखा गोरों जानो हागौ आरो बेयो ओरैबा ओरैसो जोंजोंनो इउपिपिएलआव थानानै हाग्रामाखौ केस खालामग्रा मानसि बियो। जोंजों थाफानानै गासिबो बिनि दायफोरखौ नागिरनानै मा दं मा गैया एला नागिरनानै बेखौ केस होग्राया बेनो। इउपिपिएल दोलोनि थाखायथ' 100%खा खुनु माने कनफिउसन गैया आरोखि। 100% इउपिपिएलनि बिजाथिया क'क्राझार लकसभायाव देरहागोन आरो नेक्स्टआवबो 25आव इउपिपिएलआनो सरकार जागोन बेयो 100%। इउपिपिएल दोलोनि थाखायथ' 100%खा मानो होनोबा दिनै गोबां इउपिपिएलआव जयनिं जाफैदों आरो बिजेपि दंबावखायो जोंजों आरोबाव। बे बिजेपिफ्राबो गासिबो जोंजों इउपिपिएलआवनो होगोन आरो जोंहा ओरैनोबाबो बे इउपिपिएल हिसाबै जों देरहाखागोन क'क्राझार हिसाबै बे जोङो 100%। खुनु माने कनफिउसन गैया आरोखि। 100% इउपिपिएलनि बिजाथिया क'क्राझार लकसभायाव देरहागोन आरो नेक्स्टआवबो 25आव इउपिपिएलआनो सरकार जागोन बेयो 100%। बिपिएफ दोलोआ जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा नामा? बिपिएफआ गोहोम खोख्लैनो माने दिनै लिडार गैयिनि थाखाय माबा सोरबा गथ'खौसो केन्डिडेट सायख'गासिनो बिसोरो गोबां माने दुखु मोनथावसो जानानै फैदों जोंनि बर' जाथिनि थाखाय। जोंनि बर'आव बेफोरबायदि लिडार गैलामोन नामा? माथो बिनि आसे फासे गोबां लेखा गोरोंफोर कास्टममोनखौ नुयो। कास्टममोन बेरायफायो। फंबाय कास्टमाबोथ' लेखा गोरों सानसे बर' फरायसा आफादनि गोगोम सासे सेन्ट्रेलाव हाबा मावबोनाय मानसि बियो। बिनि भइसफोरखौ दाबो गोसोखाङोबा माने खोमोनफ्रानो जाखांलायो जोंना जाथिनि थाखाय खोथा बुंबोनाया। होमबा दिनै बेफोरबायदि मानसियानो दंमोन। प्रहलादमोन दंमोन लेखा गोरों मानसिफोर बेबोथ' बर' फरायसा आफादावनो मावबोनायमोन। बेबोथ' सासे गोरों गोरा मानसिमोन। बेफोरखौ सायख'बानो जायोमोन ना। मानो बेलाय माबा बबेनि मेस बियो एबा गथ' मानसि लेखा गोरों जानो हागौ आरो बेयो ओरैबा ओरैसो जोंजोंनो इउपिपिएलआव थानानै हाग्रामाखौ केस खालामग्रा मानसि बियो। जोंजों थाफानानै गासिबो बिनि दायफोरखौ नागिरनानै मा दं मा गैया एला नागिरनानै बेखौ केस होग्राया बेनो। होमबा बेफोरबायदिखौ माबोरै केन्डिडेट सायख'खो? आंनि थाखायबा माने आं सानो आरो माने बिपिएफआव गैला नामा लिडारानो गासिबो आनज्रायजोब्बाय नामा बेखौसो सानदों आं। आरो आब' प्रमिलायाथ' सासे जों जेब्ला क्लास 5, 6आव फरायो बियो होमबा आथोबनि लिडारमोन आब'आबोथ' गोबाव माबा जाबोबाय मन्थ्रि जाबोबाय। दिनै बेनो फावसयबावबायसो। आं माने देरहायैखौ नुखाबाय बेहा रोखा नुखानायखा देरहाखानाय नंला। होनानै जेनोबा बेसेबां लासिंसिं दा बेसेरा बेयो एमएलएआवबो जेनबायना आरो दाबो एमपिआव जेनबावबा मान सनमाना सेस जागोन ना। बेफोरबायदिखौ नुनानै बियो आब'आ मालाय आनज्रायखाबाय देरहाखानाय नङा आङो बिपिएफआव थाबा होननानै। आरो दिनै गोबां लिडारफोर दंबावोमोन माथो महर मोखाङानो गैया बेजोंलाय। गोबांथ' बिदि एमपि जानो हानाय मानसि दंमोन ना सिगाङावहाय गैयामोन होनबा रिहनमोन दंमोन ना बेफोरबोथ' माबा जाबोनाय मिनिस्टार जाबोनाय बा एमएलएफोर जाबोनाय नङा होमबा बिसोरो। होमबा दिनै माने बे नारायण देब मेस होननानैल' बेखौ एसटि हिसाबै सायख'गासिनो दं। राजा बानायदों हाग्रामायानो बेखौ राजानि फोलेरनि बंस'नि मानसि होननानै। नाथाय आंनि थाखायबा आंनि सिन्ताधाराया बेनो बर' जाथिनि थाखाय खहा जागोन बेखौ जुदि एमपिआव बिथांमोनहा सायख'योबा। देरहानायाथ' देरहाखाया ओरैनोबाबो देरहाखाया बे खाथांखा। मानो होनबा जोंना इउपिपिएलआ दानि नैबे जोङो जिबायदि बुथ कमिटियाव हिसाब लाजोब्बाय भट लिस्टखौ जों सानजोब्बाय बेखौ जोङो 100% देरहाबाय होननानै जोङो माने फोसावनोबो हाखाबाय जोङो। माने जोंहा बुथ कमिटिफ्राव गासिबो जाजोबखाबाय। दा बेखायनो आं खावलायबाय जाहाथे बिपिएफफ्राबो
एसे सिन्था खालामनानै जा हाग्रामा महिलारिखौसो बुंनो नागिरदों बिथाङा केन्डिडेट होआलासिनो जोंजोंनो ज' थानानै जाहाथे एमपिखौ देरहाहोयो बेखौसो आं बिथांखौ खावलायनो लुबैदों। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।